फैगौ एमएलए इलेक्शनाव बिपिएफ दोलोनि बिजाथिया जिकुनु मुहूर्तआव जिकुनु सिचुएशनाव गोबां भट लानानै देरहागोन। समस्ति 19 सिडलियाव बेसेबां फारागआव देरहागोन सानदों नोंथांमोना? बेसेबाङाव देरहागोनखौ दानो बुंथ'नो हाया, नाथाय जोङो चिरां डिस्ट्रिक्टआव गोबांथार इउपिपिएलआव खामानि मावनाय फुराना आरो गोदान जोङो ओंखारबोनानै बिपिएफआव फैफिनदों आरो बे हिसाबै गोबां जोंजों थाफानाय रायजो राजाफ्रा जोंजों फैफादों। बे हिसाबै फैगौ एमएलए इलेक्शनाव बिपिएफ दोलोनि बिजाथिया जिकुनु मुहूर्तआव जिकुनु सिचुएशनाव गोबां भट लानानै देरहागोन। फैगौ एमएलए इलेक्शनाव बिपिएफ दोलोनि बिजाथिया जिकुनु मुहूर्तआव जिकुनु सिचुएशनाव गोबां भट लानानै देरहागोन। समस्ति 19 सिडलियाव बेसेबां फारागआव देरहागोन सानदों नोंथांमोना? बेसेबाङाव देरहागोनखौ दानो बुंथ'नो हाया, नाथाय जोङो चिरां डिस्ट्रिक्टआव गोबांथार इउपिपिएलआव खामानि मावनाय फुराना आरो गोदान जोङो ओंखारबोनानै बिपिएफआव फैफिनदों आरो बे हिसाबै गोबां जोंजों थाफानाय रायजो राजाफ्रा जोंजों फैफादों। बे हिसाबै फैगौ एमएलए इलेक्शनाव बिपिएफ दोलोनि बिजाथिया जिकुनु मुहूर्तआव जिकुनु सिचुएशनाव गोबां भट लानानै देरहागोन। फैगौ एमएलए इलेक्शनाव बिपिएफ दोलोनि बिजाथिया जिकुनु मुहूर्तआव जिकुनु सिचुएशनाव गोबां भट लानानै देरहागोन। समस्ति 19 सिडलियाव बेसेबां फारागआव देरहागोन सानदों नोंथांमोना? बेसेबाङाव देरहागोनखौ दानो बुंथ'नो हाया, नाथाय जोङो चिरां डिस्ट्रिक्टआव गोबांथार इउपिपिएलआव खामानि मावनाय फुराना आरो गोदान जोङो ओंखारबोनानै बिपिएफआव फैफिनदों आरो बे हिसाबै गोबां जोंजों थाफानाय रायजो राजाफ्रा जोंजों फैफादों। बे हिसाबै फैगौ एमएलए इलेक्शनाव बिपिएफ दोलोनि बिजाथिया जिकुनु मुहूर्तआव जिकुनु सिचुएशनाव गोबां भट लानानै देरहागोन।